दिनैहाय खैराबारिनि कुहियारकुसियाव गाब गैयै जायख्लं सावथुननि प्रिमियार शो दंमोन जाय सावथुनखौ बयबो रायजो राजा नोंथांमोना नायनो होननानै दंमोन बे सावथुनखौ दिनै गासैबो रायजो राजानि गेजेराव हगारना होनाय जाबाय आरो जोबोद मोजां मोनदों आं बेयाव फैनानै गोबां रायजो राजाफोरा नायफैदों बे सावथुनखौ अनसायफैदों आरो बिथांमोनजों ज' जिरायनानै आंबो बे सावथुनखौ नायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो सावथुननि बागैथ' मा बुंबावनो सावथुना थारैनो जोबोद मोजां जादों आङो रेटिं जुदि होयोबा आङो 10 आउट अफ 10 होगोन बेवहाय गासैबो आर्टिस्टफोरा जोबोद मोजां एक्टिं खालामदों टेक्निकेलि बिराद साउन्ड गासैबो टीमानो जोबोद मोजां खामानि मावदों गाब गैयै जायख्लं गासैबो रायजो राजा नोंथांमोना फैनांगौ नायफैनांगौ बिराद मोनसे ससियेल मेसेज गोनां बे सावथुना आं एसे बुंनानै होनो रायजोफोराथ' फैनानै नायफैखागोन आरो नायबा साबसिनहाय मिथिगोन बिनि अनगायैबो आं बुंनानै होनो एसे जों जि जोंनि समाजाव जोङो उन्दैफोरनिफ्रायनो जोङो नुबोनाय मोनसे जाथाय बे जाथायानो जाहैबाय जोङो आयेनखौ जोंनि रायजो राजाफोरा गावनो आखायाव लानानै फैयो जोंहा ल' दङ जोंहा आयेन दङ बेफोरखौ थाङाबासिनो मालाबा मा जायो पानिशमेन्ट होनो थाङोबाथाय माने बांद्राय जाहैयो बे जिनिसा मरेल पुलिसिं जायखौ होनो गावनो गाव जिखौ आयेनखौ आखायाव लानायखौ बेनि थाखाय मोनसे बिराद मोजां मेसेज बियो आंनिबा गासैबो रायजो राजा नोंथांमोना फैनांगौ नायफैनांगौ मानो होनोबा दिनै जोंनि हारिनियावल' बे मरेल पुलिसिंखौ नुनो मोना गुबुन हारिनिफोरावबो जों बेबायदि जाथाय नुनो मोनो बेनिखायनो गासैबो जाहाथे बे सावथुनखौ नायफैयो थारैनो जोबोद मोजां सावथुन आङो बिराद माने गोजांस्रु मोनलायदों आरो दिनै बे सावथुनखौ नुनानै गुजबाम्स फैलायदों नोंथांमोनाबो नायफै आरो बे सावथुनखौ एन्जय खालामफै गोजोन्थों गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन